아빠 नोंनि अननाया गेदेरखाय जों बेबायदि मोजां खाबुखौ आफा मोनबाय गोबाङा बिदि सिन्था खालामदोंमोन बे समखौ मोनगोन ना मोना नाथाय नोंनि अननाया गेदेरखाय आफाजों लोगोसेयै आफा नैबे 100 बोसोरारि जुबुलिनि फारिलाइफोरावबो जों बाहागो लानो मोनदों आरो नोंनि बाथ्राफोरखौ सोलोंनो बिदि खाबुफोरखौ जों मोननो हादों बे गासैनि थाखायनो खोना हामबायदों आफा बेहाय आफा नैबे नोंनि सिखांफिननाय सान नैबे दिनैनि जि फारिलाइफोर दङ बेखौ जों जागायनायनि सिगां आफा जों नोंनियाव गुरैयै आरज गाबदों आफा जोंनि बे फारिलाइयाव जायफोरा बाहागो मोनदों जायफोरा बाहागो लागोन जायफोरा खोनासंगोन जों गासैनि सायाव नोंनि गोथार मानि जुगै हेफाजाब खालामगोन आफा जों बेखौनो फोथायना जिसुनि मुङाव बिबाय आं सुबुं मोनसे गोथार बिजाब फरायनो थाखाय आखायाव लादों गितफोर 89 नम्बर 1 निफ्राय 17 आं फरायगोन सावहालिजों इजराहारि इथाननि दोंसे मास्किल आङो फोरबोनि अनखांनायनि मुङै अरायबो मेथाइ खनगोन आरो गावनि खुगाजों नोंनि सैथिखौ गिरिमानिफोरनो मिथिहोगोन मानोना आङो थालायनो बुङो दयानि मन्दिरा अरायबो लुखांजागोन नोङो गावनि सैथिखौ सोरगोआवनो फोगोमगोन आंनि सायख'नायफोरजों आङो मोनसे रायखाबाय आंनि लें दाबिदनियाव आङो समाय लाबाय नोंनि जोलैखौ आङो अरायबो गोगोम खालामगोन आरो भिरिमानियाव आङो नोंनि सिंहासनखौ लुनानै दोनगोन होननानै अब्ला अफोरखौ सोरगोआ नोंनि आसरित हाबा मावनायखौ आरो गोथारफोरनि सभाया नोंनि सैथिखौ बाख्नायगोन मानोना सोरगोआव फोरबोजों सोर सुनाय जानो हागौ आरो आखुफोरनि गेजेराव फोरबोनि समान सोर दं गोथारनि दरबाराव इसोरखौ बिमायनो गिनो गोनां आरो बियो गावनि सोरगिदिं थाग्रा मानिफोरनिख्रुइ मानिजाथावसिन गोथार बायख'नि जों साफ्रोमबो इसोर आशीर्बाद खालामदों दायो जों जागायजेननि बाख्नायनाय सिबिनायनि गेजेरजों रोजाबग्रा हान्जानो बे समखौ होनाय जाबाय जोङो बाख्नायनाय सिबिनायखौ जों जागायजेनलांसै जोङो जुबुलिनिनो मेन सं जों बेखौनो खनगोन जायफोरनि आखायाव जा संसित बेयाव जों सोनो हायाखिसै Jubilee
Boro
Oh,
आरोबाव जों मेथाइ खनो संसिराव थानाय 8 नाम्बार जों खनो परित्रान परित्रान
बयबो आरोबाव जों 100 बोसोर जुबिलि मेथाइ खननानै जों प्रेजेन्टआव दोनथ'गोन जों बयबो आखाइ खबै खबै जोङो इसोरखौ बाख्नायनो दे मोनसे खनबावनोसै जों बर' हारिजों लाइ मेथाइ खननानै जों फोजोबनोसै
इसोरखौ जाय हारिया बे गोथार इसोरखौ नाजावनो हायाखै जाय हारिया बे बासायजानायखौ मोनाखै जोङो बेनिफ्राय नुनो मोनदों बे हारिफोरनि गेजेराव दावहाबो जोबाखै आंखालाबो जोबाखै जायफ्रा सैथो इसोरखौ दाबो फोथायनो हायाखै नाजावनो हायाखै जोङो गोबां हास्थायै हास्थायै जुजियै जुजियै आफा जे लहां जोङो गिनानै थाखोमानो गोनां जादोंमोन सिगाङाव थांनांगौ जादोंमोन नोंखौ हामबाय होनदों नोंनि अननाय आशीर्बाद जोंनि गेजेराव दोङो नों दैदेनदों नों सहाय खालामदों हेफाजाब खालामदों जोंनि नांगौ जानाय खाफा जोंनो नों होदों आफा गोबाङानो बिदि समखौ मोनाखैमोन जोंनि थाराइबारि बाप्टिस्ट मण्डलि आफा दिनैसिम 100 बोसोर जाबाय नों जोंखौ दैदेनबाय जानो गोनांनिफ्राय जोंखौ रैखा खालामबाय जानो गोनां सैताननि जेंनाफोरनिफ्राय जोंखौ सौसिनानै बोलोखौ नों होनानै दिनै नैबे 100 बोसोर बे फारिलाइखौ जोंखौ खुंफुंनो हानाय बेखौ मोननो हानाय जों आफा मोजां देहा बोलो होबाय नोंखौ रोजा रोजा हामबाय होनदों आरज खालामदों नोंनि अननाय आशीर्बादा जोंजों लोगोसे थाफ्लायगोन
आरो नोङो जोंजों हेफाजाब खालामफ्लायबाय थागोन जों फोथायदों आफा आर'ज खालामदों बेहेखे आफा जोङो नोंखौ बाख्नायनो सिबिनो खुलुमनो मोनदों नाथाय गोबां बेक्ति आफा जोंनि बाप्तिस्ट मण्डलिनिफ्रायनो आदम बाग्लारि मायां बसुमतारी बिस्वति बसुमतारी आफा बिथांमोना हेंखायनानै दोङो बिथांमोननि थाखायबो जों नोंनियाव बिदों नों सहाय खालाम बिथांमोननि जिबनखौबो नोंला बिथांमोना न'आव थानानैब्लाबो लोमजानानै आजाराव गोग्लैसोनो गोनां जादोंब्लाबो जिबनाव मोनसे बेबायदिनो रंजानाय खाफा बिथांमोनाबो लानो हानाय नों आशीर्बाद खालामदों निस्सय आफा नोङो सोखानो हाग्राबो इसोर नों गासैखौबो खालामनो हाग्राबो इसोर बेनिखायनो नोंनियाव बिदों नों दैदेन नों अनख' इसोर बिथांमोननि जिबन नों लादो नों हेफाजाब खालामदो आफा बेहेखे दिनै जिफोर फालिनायफोर दोङो गासै समावबो नोंनि अननाय आशीर्बाद आरो हेफाजाब थाबावगोन आफा बेखौनो फोथायनानै बासायगिरिफोरबो जिसुनि मुङाव बिनाय जाबाय बयबो जिरायगोन बे महत्वआव दिनैनि सानाव बे 100 बोसोर जुबिलीखौ दिनै जोङो खुंफुंनो जों खाबु मोनदों आरो बिनि गासै जाहोनानो जाबाय नोंनि गाहाम रादाब जाय गाहाम रादाबखौ दिनै बे थाराइबारि गिर्जानि जि इसेल' दोलोनि बा इसेल' सोद्रोमाफोरा सिगांग्रो नोंनि बे गाहाम रादाबखौ नाजावबाय आरो बे गाहाम रादाबखौ नाजावनायनि गेजेरजों दिनै बे मण्डलियाव बिथांमोना दलद थायाखैसै बे गाहाम रादाबखौ गावसोरनि जिउआवल' आवथायना लायाखैसै आरो बे गाहाम रादाबा दिनै बिथांमोननि गेजेरजों गोसारबाय गुवार जाबाय आरो बे थाराइबारि गामियाव थानाय साफ्रोम मोनफ्रोम न'खरानो दिनै नोंनि बिसा ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ नाजावबाय आरो नोंनि बिसा ख्रिस्ट'खौ मोननो हाबाय फोरबो दिनै नोंनि बे गाहाम रादाबा मा एसे बोलोगोरा नोंनि बे गाहाम रादाबखौ बुहुमनि रावबो बोलोआ होबथानो हाया नोंनि बे गाहाम रादाबा ओरैबायदि बोलोगोरा आरो नोंनि बे गाहाम रादाबा गुवारनि सायाव गुवार जालाङो बेनिखायनो प्रभु जों दिनैनि बे सानाव जोङो आर'ज गाबदों दिनै नोंनि बे गाहाम रादाबखौ मोननानै दिनै जोङो 100 बोसोर जानानै जाबादि नोंनि गाहाम रादाबखौ दिनै जोङो गोसार होनो नांगौमोन हय जोङो बेबायदि खालामनो हायाखै दिनै जोङो गोबां समाव नोंनि बे गाहाम रादाबखौ मोननानै जानांगौ जों दलदै जनानै थाबाय प्रभु बे समाव आं दिनै आर'ज गाबदों बे गाहाम रादाबखौ जोङो ओरैनो दलदै दोनालाबा जों जिउआव जेरै नोंनि बिसा जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ मोननानै जिउआव जों रंजानाय मोनबाय बे गाहाम रादाबखौ मोननायनि गेजेरजों जोंनि गामिया जाबादि जिउ खुंदोंमोन बिनिफ्राय मोनसेनि उनाव मोनसे दिनै बे 100 बोसोरालागै सोलायबोदों समाजारि बिथिङावबो रांखान्थि बिथिङावबो सोलोंथाइ बिथिङावबो गासैनिबो दिनै जोङो सोलायनायखौ मोननो हादों बेनिखाय दिनै जोङो बे गाहाम रादाबखौ दलदै दोना लाबा लोगोसे बे गाहाम रादाबा जोंनो नोंनि जोबोरै सोरगोनि रायजोखौ होनो हायो नोंनि बे गाहाम रादाबा जोंनो जिउआव पापनि निमाहा होनाय आरो जिउनि बासायजानायखौ होनो हायो बेनिखायनो जोङो दिनै बे समाव आर'ज गाबदों जों बे गाहाम रादाबखौ जेसेबां हायो जों गुवारै जोंल' मोननानै दलदै थायालाबा गुबुनाव जोङो बेखौ जों गोसारहोयो गुबुनाबो जाहाथे बे थाराइबारि गिर्जानि गेजेरजों थाराइबारियाव थानाय जेसेबां फोथायारिफोर दङ बिसोरनि गेजेरजों जिउआव बासायजानायखौ मोननो हागोन जों जेरै जिउआव दिनै रंजानायखौ मोननो हादों बेबादि रंजानायखौ गुबुनफ्राबो मोननो हागोन बेनिखायनो नों जा थांखि लानानै बे गाहाम रादाबखौ जोंनि गेजेराव लाबोबाय जों जेरै मोनबाय बेबादिनो गुबुनाबो नोंनि थांखिखौ मिथिगोन आरो बे गाहाम रादाबखौ जिउआव मोननो हागोन बेबायदि गुबुन गेदेर आशीर्बाद दान खालामदों फोरबो जों आर'ज गाबो दिनै दासिमबो बेबायदि जायगा दङ जेराव नोंनि गाहाम रादाबखौ मिथियाखै जोङो बेबायदि जायगाफोराव नोंनि गाहाम रादाबखौ जों होनि जों थांखि लानि जों
जिरायालाबा जोंनि आथिंफोरखौ जों सिमुनि जोंनि आखाइफोरखौ जों फलावनि जोंनि खुगा सालायफोरखौ जोङो बाहायनि फोरबो नोङो जोंनि बे थाराइबारि गिर्जानि साफ्रोमबो धोरोमफोरखौ नोङो जिउआव थुलुंगा होदो जाहाथे जोङो अराय सम नोंनि गाहाम रादाबनि थाखाय जों थांना थानि आरो गाहाम रादाबनि थाखाय थांना थानानै जोङो बे गाहाम रादाबखौ जोङो सानफ्रोमबो जोंनि जिउआव जों बाहायनि बेबायदि गेदेर आफानि आशीर्बाद आंखौ जों नोंनियावनो बे गासै आर'जखौ गथायनानै बासागिरि अनसुला जि सोलोंनाय बे आर'जखौ बिबाय आमेन थेंक इउ बाराव जों इसोरखौ हामबायहोदों जोंनि बे 100 बोसोर जुबिलिनि जोबथा सानावबो जोंफोर लोगोसे बे इसोरखौ बाख्नायनो बेबायदि ज' जानो हाबाय बेनि थाखाय जों इसोरखौ हामबायहोदों आरो जेसेबां बेयाव बाहागो लानो हाबाय आं साफ्रोमबो इसोरनि मुङाव हामबायहोनाय थाबाय दायो जोंहा गोबांथार आलासिफोर जोंजों बाहागो लानो हादों आं बिथांमोनखौ हामबायहोदों दायो हामबायहोनायजों जोंनि जे रंजानाय दङ बे रंजानायखौ लानानै जों बिथांमोनखौ बरायनो इसा खालामदों बेवहाय आं गासैखौबो खनसेयावनो जोंनि बे जौस्राङाव गसंफैनो थाखाय आं खावलायदों आं बे समाव नाम बुख'नो कमलेश्वर खाख्लारि टेक्स वर्कार मा होनो कमलेश्वर खाख्लारि ओमफ्राय राजेश बाग्लारि एडुकेशन मेम्बार उदालगुरि पास्टरेट दिनेश दैमारि हाटारिखा टी गार्डेन मेडिकेल डिपार्टमेंट इसाक दैमारि एक्स पास्टर CNI खैराबारि रबि दैमारि सुमुआपारा BC प्रेसिडेंट सुबेन बाग्लारि परिचारक डिकन धुपगुरि बाप्टिसार बिश्वजित दैमारि एक्स पास्टर इफिस बाप्टिसार प्रवीण बसुमतारी गलामाखा बाप्टिसार बिद्युत बसुमतारी गलामाखा इनस दैमारि पास्टर बोरलागुरि सनत कुमार खाख्लारि प्रेसिडेंट हरिसिंगा पास्टरेट लुकास सांमा सेक्रेटारि जारु बाप्टिस्ट एसोसिएशन पहर सांमा बलंपारा बाप्टिसार प्रभात खाख्लारि ST लुकसेन खैराबारि एडभाइजार अनिल दैमारि NBCC प्रेसिडेंट उदालगुरि डिस्ट्रिक्ट रेभरेन्ड उत्पल मोसाहारि एक्जिकिउटिभ सेक्रेटारि BBC सुरेन्द्र दैमारि सोमलिगुरि बाप्टिस्ट सेक्रेटारि पुष्पलता दैमारि वुमेन डिपार्टमेंट ट्रेजारार टिनु नार्जारि लांदां सौरि बाप्टिस्ट वुमेन डिपार्टमेंट ट्रेजारार गजेन गयारि ट्रेजारार BBC रिता गयारि बिमल बाग्लारि चेयरमैन मिशन डिपार्टमेंट BBC बेजों लोगोसे न'खरबो दंखायो फेमिलि नन्देश्वर दैमारि चक्र बाप्टिस्ट बिथाङा लोगोआव न'खरनि सुबुंफोर दंफायो लोगोसे फैफागोन साउन्डमेन केमेरामेन बिथांमोनखौबो खावलायनाय जादों दामुसु ब्रह्म केल बास्तिबारि गसाइगाव डिमासा ब्रह्म निजम दैमारि फरासुगुरि रमनि दास करबि दास खावलायदों बिथांमोना गासैबो जौस्राङाव फैनो थाखाय बिथांमोनखौ आरो जोंफोर बे समाव गांसे गांसे आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जोंफोर बरायना लादों
आरो बयनिसिमबो बरायनाय थाबाय गावबा गाव जायगायाव जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंहा माखासे दंबावो लिस्टआ फोजोबनो हायाखै बेवहाय दान्दिसे उनाव जोंफोर बेखौ लासिगोन दायो जोंफोर आरोबाव बरायनो इस्सा खालामदों मैया जायफोरा जोंनि बे समाव मोनफायाखैमोन जायफोरा जोंनि गामिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव हाबा जानानै थांबाय आरो किसुमाना हाबा जायाब्लाबो सानै सानैयानो जाबाय आं बिथांमोनखौ जोंफोर बे समाव बरायनो इस्सा खालामदों मैया जायफोरा गैयामोन दिनैसो मोनफैबाय बिथांमोना गासैबो आं खावलायदों बिथांमोनखौ नैबे जोंनि जौस्राङाव दान्दिसे सम गसंफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बुजिदों दां जायफोरा बे 100 बोसोरनि गेजेराव जोंनि गामिनिफ्राय एबा मण्डलिनिफ्राय गुबुन जायगायाव हाबा जानानै थाहैबाय बिथांमोना दिनै मोनफैदों आं बिथांमोनखौ जोंफोर बरायनो इस्सा खालामदों सिगाङाव बिथांमोना दान्दिसे सम गसंबाय Kiri tambah ada, kelah tambah ada. दंबावोबा हौवासाफोरबो बे गामि गारनानै थाहैनाय जाबाय बे समाव लोगोसे जोङो बिथांमोनखौ खावलायगोन हौवासाबाबो मालाबा हौवासाफोराबो थाहैनो गोनां जायो बारो साफ्रोमखौबो गेदेरानि जानानै बरायनाय थाबाय जुदिबो गोजान गोजानाव हाबा जाहैदोंमोन तथापिबो जोंनि बे 100 बोसोरनि जुबिलि खुंनायाव जोंनो हेफाजाब खालामनो थाखाय फैनायनि थाखाय दाथ' जोंफोर गासैखौबो हारसिं नुबाय सोरजों थाहैदों बेखौबो दोनफायोब्ला खिथिबा मोजांसिन जागौमोन लाबोफादों लाबोफायाखै लोगोफोरखौ लाबोदोंना लाबोआखै सोर लाबोदों देलाय दसे अननानै आखाइ थिखांनो सोरहाबा लाबोदोंबा रावबो लाबोआखै लाबोदों
लेंहरदो सोर सासेया जों नायबावगोन बेखौबो सासेल'सो लाबोदों आरो बे बिनि लोगोफोराबो फैफा दे हारसिं हारसिं नायथावा नुदों Bueno, itu pun semua. Sebentar saja. Aku balik terus saja. Ini ya sebentar. Deh, tengok Pak गावनि खाथियावसो थानाया मोजां जागोन आरो रावबो सिनायनो गावनि खाथियाव थाबाय होमबासो सिनायगोन आखाइ थिखांनायनिया नैबे आरो गैला बाखिया साथामाल' लाफादों बाखिया लाफायासै हारसिं फैबाय बयखौबो बरायनाय थाबाय सोरबाफोर माबाफोर बुंनो गोसोबा बुंनो हागोन दसे बुंनो लुबैदोंबाला लेंहरबाय जेबोखौनो बुंनो होआसै होननाबो साननो हागौ नालाय दसे बुंनो हागोन दे 5 मिनिटसो बारा हमनाय नङा 5 मिनिट बुंनो दे हामबायसै जेबो नङा बुंनोबो थानो हागौ होननासो बुंनानै थादोंमोन बेबाबो दे थांगासिनो दे जोंफोर दा उनाव लाबावगोन उनावबो मोनफैबावनो हागौ बेवहाय दसे उनाव जोंफोर बे समखौ लाबावगोन Kami di belakang sini, pada sini Petisan Tharaibari Pasya subjek tu dah. Bisa paragrafnya faraigkan orang lain Subjek tu dah. Data kita busy कर लेंगे. Ini kau mau ikut apa? Ini itu mana dengar betul di bodo leka. देखा बोलते थे लेकिन क्या बना देखा तो कैसे मतलब जाए कितना कैसे बना रहे तो तुम भी ना गेरेनि जानानै बयनिसिमबो बरायनाय थाबाय जिरायना वो हमने हाले कुछ जरिया से पता कुछ मत दिखे तो नहीं आ रही है दायो नायबावनि स्टार्ट खालामदों जोंनि गुबुन गुबुन गिर्जानिफ्राय बे समाव मोनफैनो हानाय सोरबाफोर गिर्जानि बेबायदि बिबानगिरिफोर जायफोरखौ दायो जोंफोर बरायनायाव मोनस्लाबाखै बेबायदि दङब्ला आं खावलायदों दान्दिसे वेलकाम गोसो फैनो थाखाय गुबुन गिर्जाफोरनिफ्राय मोनफैनाय बेबायदि बिबानगिरिफोर दङब्ला जोंना आइजोनि लाइमोननि गिर्जानि गैयाब्ला दोनथ'बाय दायो नायनो इसा खालामदों जोंनि गिर्जानि अनगायै गुबुन गिर्जानिफ्राय मोनफैनो हानाय बेसेबां आलासिफोर दायो जोंजों लोगोसे दङ दान्दिसे सम सिखारनानै सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय
गुबुन गेजेरनिफ्राय जोंजों हेफाजाब खालामनो हानाय आलासि बारा हामबायदों बयनिसिमबो जों बरायनाय थाबाय जोंनि गिर्जानि आखाइ खबना होगोन दे बरायनाय समनि सम दोनथ'बाय जुदि मोनफायोब्ला जोंबो उननि समाव रायज्लायबावसिगोन धन्यबाद होदों जोंनि गिर्जानि बुंगिरि बिथांनिसिम होनाय बायदि गावनि समखौ लाफैनायनि थाखाय आं दायो मोनसे गोनां सम होनो इच्ছা खालामदों नैबे बिबुंथि नैबे बरायनायनि गेजेरजोंनो नैबे लास्ट समखौ आं इच्ছা खालामदों जोंनि हरिसिंगा डक्टरानि आफादगिरि बिथांनो दसे सम बिबुंथि लाखिनो थाखाय आं दसे सम होदों बेवहाय बे समखौ आफादगिरि बिथाङा लाफैनो हागोन सेन्टेनारि जुबिलीनि दिनैनि बे फारिलाइखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरि आरो आमन्त्रित अतिथि गथा आरो मानगोनां नोंथांमोन गासैखौबो हरिसिंगा आन्चलिक जानानै नोंथांमोननिसिम हामलायनाय बावहरबाय इसोरा आशीर्बाद खालामथों दसे सम होनायनि थाखाय आं हामबाय होनना बुंदों बेहाय ग्रिटिंस लाबोनो जाहाथे गुबुन बारहावाफोरा बेखौ बोखारना लांनो हाया आं बेखौ नोंथांमोननिसिम हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो बेनो जाथों सेन्टेनारि जुबिली माने नैबेखौ बुजियो क्षमा होनायनि दिन निमाहा होनायनि दिन गिदिर गिदिर अनलायनायनि मोनसे दिन बियो खारन थांनाय बोसोराव इसोरा ओरैबायदि जोंखौ आशीर्बाद खालामबाय थांनाय समफोरावहा गिलु बालु दिनमोन परिस्थितिफोरा गाज्रिमोन किन्तु बिनि गेजेरजों जे अतिक्रम खालामनानै बारहोनानै जोंनो जि मोनसे मोजां सान होबाय बिनि थाखाय जोङो बे इसोरखौ हामबायना बुंनांगौ आरो जों बिदै बिदै जों क्षमा होनो नांगौ आरो बे क्षमा होनाया आगोलाव जि जालांबाय दिनैनिफ्राय गोमोरलांनांगोन गैया गोसोआव जायगा गैला बेखौ जोङो आउट खालामनांगोन सेन्टेनारि जुबिली माने मोनसे उन्नतिनि दिन जौगानायनि दिन बियो आरो जों बेखौ जों बनायनांगोन जों खालामनांगोन जों ट्राइबाव थानांगोन आरो जोङो सेस्था खालामनो हानांगोन सेन्टेनारि जुबिली माने दान होनायनि बोथोर दान होनायनि दिन दान होनायनि सम दिनैनिफ्राय जोङो मा जों इसोरनि खाथियाव जोङो बे दानखौ जों होनो हानांगोन दिनै बेखिनि जिथु सरित्र आं बुंलांबाय बेखौ जों हमना लाखिनो हानांगोन जियायना लाखिनो हानांगोन जोङो फोथांनो हानांगोन आरो जोंनि आखल आखु सभाब सरित्र बे गासैबो जोङो परिपुर्ण जानो नांगोन जेब्ला जोंनि समाजफोराव जोंनि मन्दिरफोराव बिदि खौसे थागोन अनलायनाय थागोन अब्ला गुबुनफोरा बेखौ नुहुरगोन आरो बिसोरबो बे एखे इसोरखौनो खुलुमनो फैगोन बेनिखायनो हरिसिंगा आन्चलिक जानानै आं बेखौनो इस्सा बुंनो इस्सा खालामदों जे बे स्थाननि मन्दिराव बिदि रंजानायनि बोथोर जाथों आरो क्षमा होनायनि दिन जाथों दान होनायनि दिन जाथों आरो जौगानाय बिखायाव जों आग खालामनो हायो बेखौनो जों इसोरा आशीर्बाद खालामो नोंथांमोननि मोखां गोजोन जाथों नोंथांमोननि मन्दिरा गोजोन जाथों आरो नोंथांमोननि द्वारा आन्चलिक तथा बिदिसा जाहाथे गोजोन जायो उन्नति जायो आं बेखौनो इसोरनि खाथियाव हामलायनो बावनाय थाखाय धन्यबाद बे समावनो लाखानाय इसा खालामबाय जोंफोर जोंनि बिबिसिनिफ्राय मोनफैनानै जों रेभारेन्ड डक्टर उत्पल मोसाहारि बिथांनो ग्रिटिंस लाबोनो थाखाय दान्दिसे समावनो जाबाय थाराइबारि बाप्टिस्ट मण्डलीनि बे 100 बोसोरारि जुबिली खुंथायनि दिनैनि बे गेदेर आरो मेहेरगोनां फारिलाइखौ सामलायनाय मानिनां आफादगिरि आरो मानिनां बे मण्डलीनि गुमगिरि लोगोसे बे जुबिलीनि फारिलाइयाव लिंहरजानाय बुंथिगिरि नोंथांमोन आरो दाब दाब मण्डलीनिफ्राय सफैनो हानाय लिंहरजानाय आलासि नोंथांमोन आरो लोगोसे बेयाव सफैनो हानाय साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारि नोंथांमोन गिबि गिबियावनो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोननिसिम बे 100 बोसोरारि जुबिली मुङै गाहाम अनसायनाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय जादों जों इसोरखौ हामबाय होनदों
जोंनि बयबो गोसोआव रंजाखांदों थाराइबारि बाप्तिस्ट मण्डलिनि ख्रीष्ट फोथायारिफोरजों लोगोसे जों जायफोर बेयाव दङ जों बयबो बे इसोरखौनो बाख्नायदों आरो जों बयबो रंजादों मानोना दिनैनि बे फारिलाइया मोनसे रंजानायनि मोनसे फारिलाइ मोनसे रंजामा मोनसे 100 बोसोरारि जुबलिनि खुंथाय बेनिखायनो जों रंजानायजों जों बे इसोरखौ बाख्नायदों जों बे इसोरखौ हामबाय होनदों थांनाय 2014 मायथाइनिफ्राय जेब्ला बीबीसीआ सेन्टेनारि जुबलिखौ खुंबाय बेनिफ्राय जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन मण्डलिफ्रा बेबायदिनो 100 बोसोरारि जुबली 50 बोसोरारि जुबली 50थि बोसोरारि जुबली आरो बिदिनो सिलभार जुबली बेबायदि गुबुन गुबुन रोखोमै जुबलिफोरखौ खुंबाय थादों आरो बेबायदि खुंनायनि गेजेराव जोंनि गेजेराव मोनसे रंजानाय मोनसे आबहावाखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदि जुबली खुंनायनि गेजेरावनो आं मोनसे इमेजिनेसन गोसोखांदों जे गोदोनि समाव इसोरा मुसिनि गेजेरजों इस्राएलफोरनो जि 50थि बोसोरारि जुबली खुंनो थिनदोंमोन बे समाव गासै इजराइल हादराव बिगुल सुनानै फेंफा सुनानै जे मोनसे रंजानायनि मोनसे गाहाम रादाब होदोंमोन आरो गासै इजराइल माहारिखौ जुबली खुंनो थाखाय बे बिगुल सुनायनि गेजेरजों मोनसे रादाबखौ होदोंमोन बे एखे रोखोमनि मोनसे रंजानायनि मोनसे आबहावाखौ जोंनि मण्डलिफोराव जों नुनो मोन्दों दा बेनिखाय दा थाराइबारि बाप्तिस्ट मण्डलिया दिनै बे 100 बोसोर जुबलिखौ खुंदों जों बेयाव गोसोखांदों जे थांनाय 100 बोसोरनि गेजेराव इसोरा बे मण्डलियाव माबायदि सोमोनांथाव खामानिखौ मावबोखो आरो बे मण्डलिखौ जागायजेननायनिफ्राय फांसे बिफां गायजेननायफोर बादि गायजेननानै माबायदि दिनै बे 100 बोसोर दैदेनबोबाय मोनसे गेरेमसा मोनसे बोलोगोरा मण्डलि रोखोमै गायसनबाय बे गासैखौबो जों दिनै नुनो मोन्दों आरो बे गासैबो जों मिथिगौ बे इसोरनि मावनाय खामानि इसोरनि हेफाजाब बिनि दैदेननायनि थाखायसो दिनै बे मण्डलिया दिनै बे 100 बोसोरारिखौ फुरा खालामनो हादों बेनिखायनो जों बयबो बिथांमोनजों लोगोसे बे इसोरखौ बाख्नायदों जों बे इसोरखौ खुलुमदों दा जुबली होनना बुङोब्ला बेयाव गोबां रोखोमनि बेहा आखुथाय दङ गोबां रोखोमनि बेहा ओंथिफोर दङ बेनि गेजेराव जों बुंनो हायो बे जुबली माने उदांस्रिनि मोनसे खुंथाय एबा उदांस्रि मोनसे बोसोर होनना जों बुंजायो उदांस्रि मानिफ्राय उदांस्रि पाप गाज्रिनि गोहोनिफ्राय खोमसिनि गोहोनिफ्राय मोनसे उदांस्रि आरो बे उदांस्रिखौ दिनै जोंनि मण्डलिफ्रा जिसु ख्रीष्टनि गेजेरजों मोननो हायो दिनैनि कन्टेक्सआव जों जुदि बुङोब्ला दिनै जों नुनो मोन्दों जोंनि मण्डलिफोराव जोंनि ख्रीष्ट फोथायगिरिफोरनि गेजेराव गोबाङा पापनि गाज्रिनि लेंबैनानै बेबायदि जिउ खुंनो गोनां जादों बेनिखायनो दिनैनि बे जुबलिनि समाव जोंखौ बे खुंथाया गोसोखांहोदों दायो जोंनि मण्डलिनि जेसेबां बिमा बिफाफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर दङ आरो जेसेबां दङ जों बयबो गाज्रि पापनिफ्राय उदांस्रि मोननायनि आरो देरहासार जिउ खुंनायनि मोनसे समा सफैबाय मण्डलिफोराव जों नुनो मोन्दों गोबां बिमा बिफाफोरनि गेजेराव सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बेबायदि गाज्रि आखु गाज्रि मावनाय फेग्रा मुवा बाहायनाय गाज्रि आखल आखु दिन्थिनाय बेफोर बांबोनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो बे जुबलिनि बे खुंथाया जोंखौ फोरोंदों बे गाज्रि पाप गाज्रि गोहोनिफ्राय जों दायो उदांस्रि मोननो नांसिगोन बेजोंनो लोगोसे रांखान्थि बिथिङावबो जोंहा उदांस्रि मोननो गोनां दङ जों गोबां बोसोर बेबायदि गैजारोङि बा पभार्टि दरिद्रता अबस्थायाव थाबोबाय दायो बे जुबलिनि खुंथाया जोंखौ फोरोंदों जे बेनिफ्राय जोङो बारग'नांगौ गहोजानांगौ जों उदांस्रि मोननांगौ जों गावनि आथिङाव गसंनानै रांखान्थि बिथिङावबो जों जौगानायनि समा सफैबाय आरो बेखौनो जों दिनै जुबली खुंथाया जोंनो फोरोंदों आरो जोबनायाव बेखौनो बुंनो नागिरदों बिसेसके जायफोरा फरायसुला फरायसुलिफोर दिनैनि बे मुगाया सोलोंथाइनि मुगा बेनिखाय गोदोआव जों रोङाखिसै गोदोआव जों फरायनो हायाखिसै नाथाय बे मुगाया जाबाय बेबायदि इगनरेन्स रोङि बा इलिटारेसि फरायनो रोङि लिरनो रोङि बे अबस्थानिफ्राय उदांस्रि मोननानै जों दायो गोजौ गोजौ थाखोनि गोजौ गोजौ डिग्रि लानानै फरायनानै जौगालांनायनि बे सम सफैदों आरो बेखौनो दिनै जुबलिनि बे खुंथाया जोंनो फोरोंदों बेनिखाय आं आसा खालामदों आरो आंनि आर'जआ बेनो
थाराइबारि बाप्टिस्ट मण्डलिया जि 100 बोसोरारि जुबली खुंथायखौ निजि फारिलाइ लानाय जाबाय बे जुबलीनि खुंथायनि फारिलाइया बे मण्डलिजों लोगोसे गुबुन गुबुन मण्डलिनि साफ्रोमबो फोथायरफोरनि गेजेराव बेबायदि मोनसे जौगानायखौ लाबोथोंसै सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय रांखान्थि बिथिङाव जौगानाय समाजखान्थियाव जौगानाय आरो लोगोसे जोंनि जिथु आध्यात्मिक दिगाव जौगानाय बे गासै जौगानायखौ लाबोथोंसै उदांस्रिखौ लाबोथोंसै बेखौनो आं हास्थायनानै आंनि बे गुसुं बिबुंथि बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आनसलिकनिफ्राय आरो जोंनि फोरोंगिरिफोर गोबां आरो बुंगिरिफोर बेबायदि दाब दाब गिर्जानिफ्राय मोनफैनो हानाय गासै ख्रिस्ट' फोथायनायनिसिम गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय दायो मोसानाय फारिलाइ बेयावहा जे आंनि दैदेननाय आरो बेयावहा दैदेनलांनो थाखाय सेथियावनो गिर्जानिफ्राय जोङो लानो इस्सा खालामदों मोनसे थामथिम जाना थागोन जोङो आंनिसिम खावलायहरबाय जोङो मैया मोसाखान्दा गोजाम होनना बुंनांसै बेखौबो हांख्रायहरबाय थाबाय दा 100 बोसोर जुबलीनि बे मोसानाय बेखौ मोसाफिननो थाखाय सेथियावनो बेखौ मोसागोन बेनि उनाव इसोरखौ बाख्नायनाय मोसानाय जोङो लोगोसेनो मोसालांगोन बेबायदि बेखौ मोसाखांनायनि उनाव मोनसे हांख्रायनाय जोंनि गिर्जानिफ्राय दाब दाब जायगायाव सोरबा नार्सिं कर्स सोरबा गुबुन गुबुन राहानि गुबुन गुबुन जायगायाव थानानै सोलोंथाइ गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाहैनाय बेबायदि फरायसुला फरायसुलिफोर दोङो बिथांमोना बे जुबलीनि लागै गोबां फैदों बिथांमोननो जों मोनसे खाबु होनो नागिरदों बिथांमोना नैबे समावनो बे मोसाखांनायनि उनावनो थामथिम जानानै थागोन नोंथांमोना दोंसे मेथाइ खननो हागोन जायफ्रा साख्रि मावहैनायफोर दोङो बिथांमोनाबो फैगोन लोगोआव आरो जायफ्रा गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाहैनाय आरो बेबायदिनो जायफ्रा गुबुन गुबुन माबा मोनसे न'खरनि आर्थिकफोरखौ लोरबांथि जायगायै गोख्रों खालामनो खामानिफोर मावहैनायफोर दोङो बिथांमोनखौबो हांख्रायहरदों नोंथांमोना लोगोसे फैनानै बे मोसानायनि उनाव मेथाइ दोंसे खननो हागोन बे खाबुखौ होनाय थाबाय दायो 100 बोसोर मोसानाय बेखौ जों सेथियाव लानो I
हामबायसै बाख्नायनाय मोसानाय
우시고 자세 하나의 승리지고 승리로 보여 눈이 원나이 되는 날 우시고 자세 하나의 승리지고 승리로 보여 눈이 원나이 되는 날 우시고 자세 하나의 승리지고 승리로 보여
अरायसम बरायनाय थाबाय जिरायनो हासिगोन बरायनाय समखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों निमाहा खालामगोन दा डेपुटि चिफ मिस्टार गोविन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोन गोनां आलासिखौ दान्दिसे सेक्रेटारिस लागायनो थाखाय खावलायनाय जाबाय गिबियावनो आफा इसोरा बाख्नाय जाथों दिनै बे मेलखौ दैदेननाय मानागिरि आफादगिरि बे मेलावनो आलासि हिसाबै नुजाथिफैनाय रेभारेन्ड सन्तोष सार रेभारेन्ड प्रणय दा बेयाव नुजाथिफैनाय गोबां गामिनिनो गोबां दैदेनगिरि खाथि खाला मन्दिरफोर नुजाथिफैनाय गोबां दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे मोनसे समनि अबा गाहाय स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि नन्देस्वर दैमारि बिथांनि फेमिलि आरो बे गामिनिनो गासै कृष्ण कटारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो आंनि फिसा बैसोनि उन्दै उन्दै गथ' नोंथांमोन गासैखौबो आफा इसोर आरो प्रभु इसोरनि मुङै खुलुमनाय बावग्रोबाय बे गामिजों आंहा दानि सोमोन्दो दं बेसेबा बोसोर सिगांनिफ्रायनो बे गामिजों सिनाखि बेखौ आंनि क्लास फ्रेन्ड गोबां दं बे नोंथांमोननि गामियाव नोंथांमोननि ओनसोलाव बिथां गोविन्द बाग्लारि जों एखे क्लासमोन एखे बोसोराव मेट्रिक पास खालामनाय नोंथांमोननि गामिनिनो आरो साथाम साब्रै दं सुरेन दैमारि दं बेनिफ्राय प्रभात बसुमतारी आरो बेजों गोबां नोंथांमोननि गामिनिनो आरो दानियेल बिथांखौबो सिगांनिफ्राय सिनाय मोनखायो प्रणब बिथाङा जोंनि क्लास बोसोरसे ना बोसोरनै जुनियरमोन बै समनिफ्राय स्टुडेन्ट समनिफ्राय नोंथांमोननि गामिजों एसे सिनाखि दंमोन आरो दिनै गोजोननाय मोनदों जे नोंथांमोननि बे मण्डलिया 100 बोसोर बारग'बाय आरो बे 100 बोसोर सम आफा इसोरा नोंथांमोननि गामिखौ नोंथांमोननि गामिनि रायजो राजाखौ नोंथांमोननि साफ्रोमबो कृष्ण कटारि फिसाफोरखौ
माबोरैहाय आशीर्बाद होबोखो माबोरैहाय दैदेनबोखो बे गासैबो बाथ्राफोरखौ गोसोखांनानै आफा इसोरनि खाथियाव साबायखर बावनाय हिसाबै जे मोनसे हाबाफारि दिनै नोंथांमोना लादों आरो बेयाव आंबो सासे ख्रिस्ट' सिबियारि हिसाबै बाहागो लाफानो मोननानै गोजोननाय मोन्दों। दिनै बिटिसिआव मोनसे गोदान सरकार दादों आरो बे सरकारनिनो आंबो सासे बाहागो हिसाबै बिबान मोनफादों आरो बेबो नोंथांमोननि आफा इसोरनि खाथियाव गाबनायनिनो आर'ज खालामनायनिनो मोनसे फिथाइ जे बर'फ्रा गोबां दुखु दाहायाव दंमोन दाबो जोबाखै दुखु दाहाया अब्लाबो जोंनि माखासे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थांनाय बोसोरनि 27 जानुवारिखौ जि सुक्ति जादों बे सुक्तियाबो नोंथांमोननि आर'जनिनो मोनसे फिथाइ गोबां दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसालिनि दैदेनगिरिफोर एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि मावनायावसो बे सुक्तिया जादों होननानै आं बेखौ खिन्थु गनाया बे गासैबो फिथाइया नोंथांमोननि आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनायनिसो फिथाइ नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनिसो फिथाइ दिनै जि मोनसे गोदान सरकार जादों बेबो नोंथांमोननिनो आर'ज गाबनायनि फिथाइ बेनिखायनो जों जाहाथे साक्सेस जायो जिखिनि दायित्व जों मोन्दों रायजो राजानि खामानि मावनो बेफोरखौ जाहाथे गासैबो रायजोफोरखौ सन्तुष्ट जानो हानाय सन्तुष्ट खालामनो हानाय बेबायदि खामानि मावनो थाखाय आफा इसोरा जाहाथे गियान होयो दैदेनो मोजां देहा होयो बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना अरायबो आथिखालनि सरकारनि थाखाय आरो सरकार बिबान लानाय गासैनि थाखाय जाहाथे आर'ज खालामो खारन आफा इसोरा जोंनो आशीर्बाद होआबा जोंखौ दैदेनाबा जों गावनि गोहो गावनि गियान गावनि बोलोजों जेबो खामानि मावनो हाया बेनिखायनो दिनै जि बिबान मोन्दों बेबो इसोरा निस्सय माबा मोनसे उद्देश्य दं समाजखौ सिबिनो जातिखौ सिबिनो ओनसोलखौ जौगाहोनो आरो बे उद्देश्यखौ मावफुंनाया जोंनि बिबान आरो बेनिखायनो बे गिलिर बिबानखौ मावफुंनो जाहाथे साक्सेस जाफुंनो हायो बेनि थाखाय नोंथांमोननि खाथियाव आर'ज खावलायदों नोंथांमोन जाहाथे आर'ज गाबो जेरै बे सुबिदा थानायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो साबायखर बावनायजों लोगोसे आफा इसोर जाहाथे जों गासैबो बोर होयो बेनि थाखाय आं मिजिं थिनानै आंनि बुंनायफोरखौ गोजोन्थों। बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय बिथां सारखौ हामबाय होनाय थाबाय सोनाबाथाय बिथांमोननि गोदान सरकारा जाहाथे मोजाङै दैदेनजायो। I
जोबोद साबायखर जों गोसोआव गोजोननाय मोनदों आखाइखौ खबजांजां सोबखोदों आंनि खोनाफैनायाव आरो बेनिखायनो खनसे जोंखौ गोबांथार गोजोन होदों गोबां रोखोमनि जोङो मोसानायफोर नायबाय मेथाइ खननायफोर नायबाय गोजोननाय मोनदों बेनिखायनो खनसे मोजां आखाइ खबना हामबायसै
बिनि उनाव गिबि बिकम पास खालामदोंमोन मुस्रि प्रणब दैमारि टंला कलेजनिफ्राय 1984 मायथाइयाव उनिसं 94 सनाव बिथाङा जोंनि मण्डलनिफ्राय गिबि बिकम पास खालामदोंमोन बिथां प्रणब दैमारि आरो बिनि उनाव गिबिसिन बिएससि पास खालामदोंमोन निउटन बाग्लारि क'क्राझार साइन्स कलेजनिफ्राय 2016 सनाव 2016 मायथाइयाव क'क्राझार साइन्स कलेजनिफ्राय निउटन बसुमतारिया गिबिसिन बिएससि पास खालामदों आरो फार्स्ट गिबिसिनथार एमए पास खालामनाय श्री अतुल बाग्लारि गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय 2009 मायथाइयाव 2009 सनाव अतुल बाग्लारिया गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय गिबिसिनथार जोंनि मण्डलनिफ्राय एमए पास खालामनाय अतुल बाग्लारि गैयाना फैबाय थागोन बेनिफ्राय गिबिसिन एमएससि पास खालामनाय मिस बिनिता बसुमतारि गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय 2018 सनाव 2018 मायथाइयाव गिबिसिन एमएससि पास खालामनाय बिनिता बसुमतारि आरो गिबिसिन एमए एमफिल खालामनाय श्री राजीव बसुमतारि गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय 2013 सनाव 2013 मायथाइयाव राजीव बसुमतारि एमए एमफिल खालामनाय जोंना नाम्बार फैगोन ओमफ्राय गिबिसिन एमएसडब्लिउ खालामनाय साइनिं बसुमतारि 2012 सनाव 2012 मायथाइयाव मेंगालुरु इउनिभारसिटिनिफ्राय दा बिथांमोनानो जोंनि गामिनिफ्राय गिबिसिन बेबायदि देरहासारनायखौ लाबोनाय सोलोंथाइ लाग्रा बिथांमोन बेवहाय जोंफोर बे समाव जोंनि गिर्जानिफ्राय जोंनि गाहाय आलासिनि गेजेरजों जोंफोर मान बावो
जाहाथे बिनि कपिफोरखौ मण्डलिनि मानसिफ्रा दा लुबैथ'नो नाङा आं मैयाबो बुंदों दा बेवहायहालागै जों प्रत्येक न'खरावनो प्रत्येक मानसिनो मोनहोनायनि बेब'स्थाखौ जों खालामबाय थादों एसेनोसै नाथाय बे फारिलाइयाव जों जेखौ नुदों बेनि अनगायै मोनसे गोजोनथाव बाथ्रा दंबावो जोंहा बे फारिलाइया जोबनाय लोगो लोगोनो जोंहा हारिमु बिलिफां जागोन बेवहाय बयखौबो खावलायदों हरनि समावबो फारिलाइयाव बाहागो लानो थाखाय आं आफादगिरि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय रावहाबो जुदि गैलाब्ला मिथिहोनायनि समखौ जों बेसम दोनथ'बाय दायो जोङो दाननि सम लानि जोङो इसोरा बुंखादों आंखौ खुलुमनायाव रावबो आखाइ गोजा दाफै बेवहाय जोंबो दायो रावबो आखाइ गोजा रावबो फैयाखै बेवहाय जोङो इसोरनि मुङाव दान होनि दायो रोजाबग्रा हान्जाया मेथाइ खनगोन आरो दान खांग्राया दान खांगोन दाननि थाखाय आर'ज खालामगोन बिथांखौबो आं गुरै खावलायदों नोंथाङाबो थामथिम जानानै थागोन मनिराम बसुमतारी नोंथाङा जौसांसिम फैनानै थामथिम जानानै थानो नोंथांसिम गुरै खावलायनाय थाबाय
segala sesikan होनानै साफ्रोमनि सायावबो नों होनाय बायदि नों आशीर्बाद होनानै दैदेनलांदो आरो बे समाव आर'ज खालामबावदों जाय व्यक्तिफोरा नोंनि नामाव व्यक्ति दान होबाय आफा बिथांमोनखौबो नोंनि आखायावनो गथायना होदों नोंखौ गोसो गोथारै फोथायनानै जेरै दान होदों बेबायदिनो गोसोनि साननायफोरखौबो आफा नोंनि आखायावनो गथायना होनो हागोन आरो नोंनि थोनाय हुकुमफोरखौ बेबादिनो मानिनानै सोलिलांनो हागोन बेबादिनो साफ्रोम नोंनि होग्रा फिसाफोरनि सायाव आशीर्बाद होनानै नों दैदेनलांदो बयनो आफा इसोर जोंनिनो गासैबो मावनायफ्रा नोंनि थोननाय बायदि जाथों आरो जों गासैबो नोंनि लिंनाय बायदि नोंनि उन उन थांनो हानाय बेबायदि आशीर्बादखौ जों साफ्रोमनि जिउआव मुस्लिमा रेजिया बागवारि नोंथांनो बे समखौ होनाय जाबाय Hello, hello, hello. बयनिसिमबो खुलुमबाय आरो इसोरखौ हामबायहोदों बे जौसे बोसोरारि खुंथायाव बाहागो लानो मोननायनि थाखाय लोगोसे आंजों नोंथांमोन साफ्रोम जथुमनायखौ खावलायनो हास्थायदों जों इसोरखौ गोसोखांनो बे समाव बे मेथाइनि गेजेरजों बे इसोरा जोंनि जिउआव मा मा मावखो जोंनि बोलोग्रा इसोरा जोंनि जिउआव मा होदेरखो जोंखौ माबायदि अनखो माबायदि दैदेनखो बे मेथाइनि गेजेरजों इसोरखौ गोसोखांनानै जों हामबायहोयो
ভাইটিসকল আৰু বিশেষকৈ আজি মই ধন্যবাদ দিছোঁ মোৰ ভাইটি তেখেত গোবিন্দ বসুমতাৰী মই তেখেতক BTCৰ ডেপুটি চিফ হিচাপে নাজানো কিন্তু মই জানো যে তেখেত এজন খুব ভাল ছাত্ৰ আছিলে হৰিচিঙা হাইস্কুলৰ তেতিয়াৰ হাইস্কুল এজন গুড ষ্টুডেণ্ট আছিলে হৰিচিঙা হাইস্কুলে কেইজনমান ভাল ছাত্ৰ তেনেকৈ উৎপন্ন কৰিলে আমাৰ প্ৰদীপ কুমাৰ ওজা ডক্টৰ প্ৰদীপ কুমাৰ ওজা আৰু তেনেকুৱা আমাৰ ভাইটি গোবিন্দ বসুমতাৰী অৱশ্যে ক'ব লাগিব আমাৰ ভাইটি নন্দেশ্বৰ দৈমাৰী তেখেতে এজন ভাল ছাত্ৰ হয় আৰু তেওঁলোকক পাই মই ঈশ্বৰক ধন্যবাদ জনাইছোঁ যোৱাকালি আমাৰ মৰমীয়াল পিতৃ ঈশ্বৰে থাৰাইবাৰী মণ্ডলীত থকা ঈশ্বৰৰ সন্তানসকলক যোৱা 100 বছৰে কেনেকুৱা মংগলেৰে প্ৰেমেৰে আশীৰ্বাদেৰে চলাই আনিলে সেই কথা মই উল্লেখ কৰিছিলোঁ থাৰাইবাৰী মণ্ডলী যি সময়ত তেওঁলোকে যীচুক গ্ৰহণ কৰে যীচুক গ্ৰহণ কৰি বাপ্তিস্ম লয় সেই সময়ত থাৰাইবাৰীত একোৱেই নাছিলে খেৰী ঘৰ আছিলে চাইকেল এখনো নাছিলে তেনেকুৱা প্ৰায় নাছিলে কিন্তু ঈশ্বৰে আশীৰ্বাদ কৰিলে খেৰী ঘৰবিলাক এতিয়া টিং ঘৰ হৈ গ'ল পাকাৰ বিল্ডিং হৈ গ'ল মানুহবিলাকে স্কুলত যাবলৈ পাৰিলে শিক্ষিত হ'ল ভালদৰে এতিয়া খাবলৈ পাইছে পিন্ধিবলৈ পাইছে গাড়ী ঘোঁৰা কিনিবলৈ পাইছে আৰু আজি মই শুনিবলৈ পাইছোঁ যে লাখ টকাৰ মালিক কিছুমান কোটি টকা মালিক তেনেকুৱা হৈছেগৈ ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ আৰু সেইকাৰণে আমি এই জুবিলী মহোৎসৱ উদযাপন কৰিছোঁ ঈশ্বৰক ধন্যবাদ দিবলৈ আমাৰ প্ৰথম লক্ষ্য হ'ল যোৱা 100 বছৰে ঈশ্বৰ জিহুৱাই এই থাৰাইবাৰী মণ্ডলীত থকা নিজৰ সন্তানবিলাকক কেনেদৰে আশীৰ্বাদ কৰিলে সেইকাৰণে ধন্যবাদ দিয়াৰ এটা সময় আৰু এই সময় যে আজিৰ পৰা আহি থকা দিনবিলাকত আমি কেনেদৰে যাত্ৰা কৰিম সম্পূৰ্ণৰূপে নিজকে ঈশ্বৰৰ হাতত সুধাই দি আগুৱাই যোৱাৰ সময় গতিকে এই সময় আমাৰ কাৰণে এটা বিশেষ সময় ধেমালিৰ সময় নহয় কিন্তু এটা বিশেষ সময় ঈশ্বৰক ধন্যবাদ দিয়াৰ সময় আৰু ঈশ্বৰলৈ নিজকে সমৰ্পণ কৰাৰ সময় আহক আমি প্ৰাৰ্থনা কৰি আৰম্ভ কৰোঁ আমাৰ স্বৰ্গত থকা অসীম দয়ালু পিতৃ ঈশ্বৰ আমি তোমাক ধন্যবাদ দিওঁ তোমাৰ প্ৰেম তোমাৰ অনুগ্ৰহ তোমাৰ আশীৰ্বাদ আমি যোৱা 100 বছৰে উপস্থিত পৰাকৈ পাইছোঁ সেইকাৰণে প্ৰভু আজিৰ পৰা এই সন্ধিখনত নতুন এটা যাত্ৰা কৰিবলৈ তুমি আমাক সহায় কৰিবা তোমাৰ আশীৰ্বাদ থাকিবলৈ দিবা এনে প্ৰাৰ্থনা আমাৰ প্ৰান্ততা যীচুৰ নামত জনালোঁ আমেন থাৰাইবাৰী মণ্ডলীয় থানাय इसोरनि फिसाफोरनि थाखाय बे समाया बिखेख समय आं मैया बुंदोंमोन जे थांनाय 100 बोसोराव थाराइबारि मण्डलीखौ इसोरा गोबां आशीर्बाद खालामबाय अबयसे आं मिथिया आंनि मेगनजों नुनाय आं मिथिनाय फंनैसोखौ आं बुंबाय इसोरा आशीर्बाद खालामबाय जेबो गैथारामोन लाथिख'मोन लाथिख'निफ्राय दा गोजौथिं लाबोबाय थादों जानो लोंनो मोनदों गाननो जोमनो मोनदों थाखा फैसा मोनदों गारि घोड़ा जाबाय न' बां लुबाय जोंनि गथ' गथायफ्रा फरायबाय आं हामबायना बुंदों जे MSc फरायग्रा हिनजावसा MSc पास खालामनाय हिनजावसा नुनो मोनबाय MBA पास खालामनाय सेंग्राफोर नुनो मोनबाय MA पास खालामनाय सेंग्राफोर नुनो मोनबाय बिनिखाय आरो जों बांसिन आरो बांसिन जौगानि जों इसोरनो गावखौनो गथायनि आं हामबायना बुंदों जोंनि फंबाय गोविन्द बसुमतारी आं बिथांखौ मिथियो सासे मोजां फरायसा होननानै गोसो होनानै फरायग्रा फरायसा लिरनो हानाय गोविन्द बसुमतारी बायदि मानसि जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्सनाव खोब खम बहुत खम आं इसोरखौ धन्यबाद होदों मैया
सिगांनि DI प्रतुल भबरा बिथाङा बुंबाय जे फरायनायाव जों जौगानांगौ फरायनायाव जों जौगानांगौ फरायनायाव जौगाब्लासो जों मा खालामनो हागोन दिनै बुहुमजों जों जौगाफानो हागोन दिनै भारताव 135 कोटि मानसि दङ 135 कोटि मानसि दङ एखेबारे कम्पिटिसन खालामनानै आवगायलांनोबा जों फरायनांगोन फरायनानै जों आवगायनांगोन फरायनानै जों मा खालामनांगोन जों जिसुनि साक्षी जानांगोन डक्टर CL रेमा बिथाङा IAS पास खालामखांनानै अहमनि गोबां जायगायाव DC जानाय थाबाय माने डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारफोराव थांनाय आरो बिथाङा हदायनो देवबारे माहा गिर्जा दङ माहा गिर्जा गैया नामाय गिर्जा जहैयोमोन सासे IAS अफिसार आरो बे समायाव जोंनि अखमाव गोबां मन्दिरफोर गैया थेवबो बिथाङा माहा इसोरखौ खुलुमनाय मानसिफोर दङ नायगिर थांनाय जोंनो बेबायदि मानसिफोर नांगौ दायो आं फोथायदों थाराइबारि मण्डलीनिफ्राय बेबायदि फरायसाफ्रा उथिबोगोन जौगागोन लोगोसे जोंनि बर' बाप्टिस्ट कन्भेन्सनखौबो मुंदांखा खालामगोन होननानै जों दिनै मोनसे सिद्धान्त लानि जों माबायदि थांना थागोन इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामबाय थांनाय 100 बोसोराव नाथाय जों एबारनिफ्राय माबायदि थांना थागोन सिगांनि बायदि थांना थागोन सिगांनि बायदि जिउ खुंगोन ना मोनसे सोलायनाय लाबोगोन सोलायनाय देग्लाय बिहेकै UPPLआ बेखौनो बुंबाय थानाय सोलायनाय नांगौ होननानै आरो जों हामबायना बुंदों बेबायदि मोनसे सोलायनाय जों नुनो मोनबाय थांनाय 100 बोसोराव जों माबायदि माखो आवगायखो आरो एबार जों माबायदि आवगायगोन जों नायनि আমাৰ ঈশ্বৰ জীহুৱাই আমাৰ কাৰণে এটা প্ৰতিজ্ঞা কৰিছে সেই প্ৰতিজ্ঞা মই পঢ়ো দ্বিতীয় বিৱৰণ 11 অধ্যায় 26 পদৰ পৰা চোৱা আজি মই তোমালোকৰ আগত আশীৰ্বাদ আৰু সাও ৰাখিছো আজি মই তোমালোকক যিবোৰ আজ্ঞা দিছো তোমালোকৰ ঈশ্বৰ জীহুৱাৰ সেই সকলো আজ্ঞালৈ যদি কাণ দিয়া তেন্তে তোমালোকে সেই আশীৰ্বাদ পাবা আৰু যদি নিজ ঈশ্বৰ জীহুৱাৰ আজ্ঞাবোৰলৈ কাণ নিদি মই আজি তোমালোকক যি পথত চলিবলৈ আজ্ঞা দিছো তোমালোকে নজনা এনে আন দেৱতাৰ পাছত চলিবলৈ সেই পথ এৰা তেন্তে সেই সাও পাবা দিनै बे 100 बोसोर जुबिलीनि समायाव इसोरा समय लादों गावनि प्रतिज्ञा जोंनि सिगाङाव दोनदों आं दिनै नोंसोरनि सिगाङाव आशीर्बाद आरो हाव बे मोननैखौबो लाखिदों नोंसोर आंनि बायखौ मानिब्ला आंनि थुनायफोरखौ मानिब्ला नोंसोरा आशीर्बाद मोनगोन नाथाय मानियाब्ला हाव मोनगोन होननानै बुंदों बेनिखायनो थाराइबारि मण्डलीयाव थानाय बिमा बिफा सेंग्रा सिख्ला गथ' गथाय जों गोसो होदों बे 100 बोसोर जुबिलीनिफ्राय जों माबायदि सोलिगोन इसोरनि बायखौ बुंदों जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिगोन इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थागोन मैया आं बुंदोंमोन जेब्ला जों इसोरनि फिसा जाबाय इसोरा बे गावनि पवित्र बाइबेलाव मा खालामदों प्रतिज्ञा खालामदों इसोरा गावनि फिसाफोरखौ उखै जानानै थानो होआ बिबायग्रा जानो होआ आंखालनि समावबो इसोरा गावनि फिसाफोरखौ जाहोयो होननानै आरो बेबायदिनो जाहोबाय लोंहोबाय इसोरा सलायबाय बे 100 बोसोर इसोरनि अननायाव दैदेनबोबाय नाथाय दिनैनिफ्राय जों मोनसे गोग्गोम सिद्धान्त लानि इसोरनि बायखौ मानिब्ला इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थागोन আমি পঢ়িম দ্বিতীয় বিৱৰণ 28 অধ্যায় তুমি যদি তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাৰ বাক্যলৈ
যত্নেৰে কাণ দি মই আজি তোমাক দিয়া তেওঁৰ আটাই আজ্ঞা পালন কৰি সেইমতে কাৰ্য কৰা, তেন্তে তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাই পৃথিৱীত থকা সকলো জাতিতকৈ তোমাক প্ৰধান কৰিব। আৰু তুমি নিজ ঈশ্বৰ জিহুৱাৰ বাক্যলৈ কাণ দিলে এই সকলো আশীৰ্বাদ তোমাৰ ওপৰত পৰিব আৰু তোমাতে ফলিয়াব। তুমি নগৰত আশীৰ্বাদ পাবা আৰু গাঁৱে ভূঞে আশীৰ্বাদ পাবা। তোমাৰ গৰ্ভফল, ভূমিৰ ফল আৰু পশুৰ গৰ্ভফল অৰ্থাৎ গৰুৰ ডাঙৰি আৰু মেৰ ও ছাগলীৰ পোৱালিও আশীৰ্বাদ পাব। তোমাৰ পাচি আৰু তোমাৰ আটাগুৰি খচা পাত্ৰইও আশীৰ্বাদ পাব। তুমি ভিতৰলৈ যোৱা সময়ত আশীৰ্বাদ পাবা আৰু বাহিৰলৈ অহা কালতো আশীৰ্বাদ পাবা। জিহুৱাই তোমাৰ বিৰুদ্ধে উঠা শত্ৰুবোৰক তোমাৰ আগত ঘটুৱাব। সিহঁতে এক বাটেদি তোমাৰ অহিতে আহি তোমাৰ আগৰ পৰা 7 বাটেদি পলাই যাব। জিহুৱাই তোমাৰ ভঁৰালত আৰু তোমাৰ হাতে কৰা আটাই কাৰ্যত তোমাৰ ওপৰত আশীৰ্বাদ কৰিবলৈ আজ্ঞা দিব। তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাই তোমাক যি দেশ দিছে তেওঁ তাত তোমাক আশীৰ্বাদ কৰিব। তুমি যদি তোমাৰ ঈশ্বৰ জিহুৱাৰ আজ্ঞাবোৰ পালন কৰা আৰু তেওঁৰ পথত চলা, তেন্তে জিহুৱাই তোমাৰ আগত শপত কৰাৰ দৰে তোমাক নিজৰ এক পবিত্ৰ প্ৰজা কৰিব। তাতে পৃথিৱীত থকা সকলো জাতিবোৰে জিহুৱাৰ নামেৰে তুমি প্ৰখ্যাত হোৱা দেখি তোমালৈ ভয় কৰিব। আৰু জিহুৱাই তোমাক যি দেশ দিম বুলি তোমাৰ পূৰ্বপুৰুষবিলাকৰ আগত শপত কৰিছিল, সেই দেশত তেওঁ তোমাৰ গৰ্ভফল, তোমাৰ পশুৰ গৰ্ভফল আৰু ভূমিৰ ফলেৰে মংগলৰ অৰ্থে তোমাক ঐশ্বৰ্যৱন্ত কৰিব। উচিত সময়ত তোমাৰ বৰষুণ দিবলৈ আৰু তোমাৰ হাতে কৰা সকলো কাৰ্যত আশীৰ্বাদ দিবলৈ জিহুৱাই নিজৰ উত্তম আকাশ ভঁৰাল মুকলি কৰিব। তাতে তুমি অনেক জাতিক ধাৰ দিবা, কিন্তু তুমি নিজে ধাৰ নকৰিবা। তুমি পালন কৰি সেইমতে কাৰ্য কৰিবলৈ তোমাৰ জিহুৱাৰ যি যি আজ্ঞা আজি মই তোমাক দিছো সেইবোৰলৈ তুমি কাণ দি আজি মই তোমাক যি যি আদেশ বাক্য কৈছো তুমি আন দেৱতাবোৰক পূজা কৰিবৰ অৰ্থে সেইবোৰৰ পাছত চলি সেই আদেশ বাক্যবোৰৰ এটি বাক্যৰ পূব বা বাওঁফালে নুঘূৰিলে জিহুৱাই তোমাক মূৰ কৰিব, নেগুৰ নকৰিব। তুমি কেৱল ওপৰ হৈ থাকিবা, তল হৈ নাথাকিবা। আমি ইয়াত ঈশ্বৰ জিহুৱাই আমাৰ মৰমীয়াল পিতৃ ঈশ্বৰে আমাক আশীৰ্বাদ কৰিবলৈ যিসকলৰ প্ৰতিজ্ঞা কৰিছে এই সকলো প্ৰতিজ্ঞা আমি পাইছো। ঈশ্বৰ জিহুৱাই আমাক কৈছে তুমি গাঁৱত থাকিলেও আশীৰ্বাদ পাবা, নগৰত থাকিলেও আশীৰ্বাদ পাবা। তোমাৰ ঘৰ, তোমাৰ পৰিয়াল, তোমাৰ ল'ৰা ছোৱালী ঈশ্বৰ জিহুৱাই আশীৰ্বাদ কৰিব। আমাৰ ঘৰ বাৰী, আমাৰ বাৰীৰ গছ গছনি, আমাৰ খেতি বাতি ঈশ্বৰ জিহুৱাই আশীৰ্বাদ কৰিব। ঈশ্বৰ জিহুৱাই আমাক ভোকত থাকিবলৈ নিদিয়ে, আমাক ভিক্ষাৰী হ'বলৈ নিদিয়ে। আকালৰ সময়ত তেওঁ আমাক দিশহাৰা তেনেকৈ হ'বলৈ নিদিয়ে। जों बे हुदा बिजाब 28 बालाब 1 सिरिनिफ्राय 14 सिरिसिम फरायबाय। इसोरा प्रतिज्ञा खालामदों, समाय लादों, आंनि फिसाफोर नोंसोर जुदि आंनि बाक्यखौ मानियोब्ला, आंखौ मानियोब्ला नोंसोरनि न'खर, नोंसोरनि मावनाय दांनाय आं आशीर्बाद खालामगोन। नोंसोरनि न'खरखौ आशीर्बाद खालामगोन होनना बुंदों। नोंसोरनि गथ' गथायखौ आशीर्बाद खालामगोन। नोंसोरनि मोसौ मोसाखौ आशीर्बाद खालामगोन। जि आखाइजों नोङो गय फांसे गायगोन, थालिर फांसे गायगोन, नारें गोदै फांसे गायगोन, बे दंफांफोरखौ आं आशीर्बाद खालामगोन। दायो जोंनि मानसिफोरा साब्लाय गायदों, रबर गायदों, इसोरनि बाक्य बुंदों आं आशीर्बाद खालामगोन। जेब्ला जों इसोरनि बाक्य मानिगोन जोंनि न'खर, जोंनि मावनाय दांनाय आशीर्बाद खालामगोन। जोंनि न'खराव थानाय दाउ अमाफोरखौ, मोसौ मोसाफोरखौ इसोरा आशीर्बाद खालामगोन। इसोरनि अननाय, इसोरनि दया, इसोरनि आशीर्बाद मोनगोन होनना बुंदों। मोनगोन। जों उखैजाना थानो गोनां जानाय नङा। मालायनो दाहार होनो हागोन होनना बुंदों। मालायनो दाहार होलायनो हागोन, किन्तु दाहार लानानै जानो गोनां जानाय बेबायदि जानाय नङा। गुबुन गुबुन हारिनि मानसि थाब्लाबो, गुबुन गुबुन मानसि थाब्लाबो नोङो जौगागोन होनना बुंदों। नोङो जौगागोन।
आब्राहाम बिथांखौ इसोरा बुंबाय नोङो गावनि नखर गावनि जायगा बे गासैखौबो नागारदो आं मोनसे गोदान हादराव नोंखौ लांनानै आं फसंहैनोसै आब्राहाम इसोरनि बायखौ मानिबाय गावनि हिन्जाव गावनि बिवदै लुतखौ लानानै थांबाय कनान देशआव थांबाय आरो इसोरा बे कनान देशआव बंफां फांसे गेदेर बंफां बायदि आब्राहामखौ फसंबाय आब्राहामनि साहाथिं खोलाहाथिं आगदाथिं आगसिथिं गुबुन गुबुन मानसिफोर बिनि शत्रुफोर थेवबो रावबो जेबो खालामनो हायासै इसोरा मा खालामखो आब्राहामखौ आशीर्बाद खालामबाय आब्राहामखौ फसंबाय दायुद राजा बिथाङा मोनसे खुरां बुंनाय दायुद राजा आं आरो हदायनो बे खुरांखौ उदाहरन होनो बुंनो गाहाम मोनो दायुद राजानि खुरां बिथाङा सासे राजा नङामोन लावखारमोन मेन्दा लावखार किन्तु बिथांनि गोसोआ इसोरखौ मानिनाय इसोरखौ खुलुमनाय बिनिखायनो मेन्दा लावखारनिफ्राय फजौनानै इसोरा बिखौ मा खालामखो इस्राएलफोरनि राजा बनायबाय आगदाथिं आगसिथिं सिगांथिं उनथिं पुलिस दोङो आर्मि दोङो नाथाय बे दायुदा राजा जानानै इसोरखौ खुलुमनो बावगारासै जेब्लायबो इसोरखौ खुलुमबाय आरो बिथाङा स्वीकार खालामबाय दायुद ৰজা বাইবেলত এজন ৰজা আছিলে ইছৰাইল বিলাকৰ তেখেতে এনেকৈ কৈছিলে এই হেতুকে দায়ুদে গোটেই সমাজৰ আগত জিহুৱাৰ ধন্যবাদ কৰিলে দায়ুদে ক'লে হে আমাৰ পিতৃ ইছৰাইলৰ ঈশ্বৰ জিহুৱা তুমি যুগে যুগে চিৰকাললৈকে ধন্য হে জিহুৱা মহত্ব পৰাক্ৰম গৌৰৱ জয় আৰু প্ৰতাপ তোমাৰেই কিয়নো স্বৰ্গত আৰু পৃথিৱীত যি যি আছে সেই সকলোৱে তোমাৰ হে জিহুৱা ৰাজ্যও তোমাৰেই আৰু তুমি সকলোৰে ওপৰত মোৰ স্বৰূপে উন্নত তোমাৰ পৰাই ধন আৰু গৌৰৱ হয় আৰু তুমি সকলোৰে ওপৰত শাসন কৰি আছা তোমাৰ হাতত বল আৰু পৰাক্ৰম আছে আৰু সকলোকে মহত্ব ও শক্তি দিবৰ অধিকাৰ তোমাৰেই হাতত আছে দায়ুদ ৰাজা बिथाङा राजा जानानै गौरव खालामासै अहंकार खालामासै किन्तु बुंबाय आफा इसोर बे गासैबो नोंनिफ्राय जायो नों जायखौ इच्छा खालामो गोजौ खालामनो हायो बोलोगोरा खालामनो हायो धनी खालामनो हायो गासैबो नोंनि आखायाव थाराइबारि मण्डलीयाव थानाय इसोरनि फिसाफोर बे 100 बोसोरा जुबलीनि समायाव बेनिखायनो जों मानिनि इसोरनि बायखौ जों मानिनि इसोरनि बायख'आ जोंखौ जि फोरोङो बेखौनो जों लानि गासैबो इसोरनि आखायाव जों दिनै जौगादों इसोरनि अननायाव फरायनो हादों थाखा फैसा मोन्दों गाननो जोमनो मोन्दों गारि घोड़ा मोन्दों न' बां लुदों गासैबो इसोरनिफ्राय फैदों इसोरनि बायख'आ बेखौनो बुंदों बे गासैखौबो मोननानै जों जुदि इसोरखौ बावगारोब्ला सानसे समायाव बेबायदि माने मा गैयि जालांगोन होनना बुंदों हाव मोननाय बेबायदि जालांगोन बेनिखायनो इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद जोंनि सायाव थाथों जों जेसेबां मोन्दों बेयाव सन्तुष्ट थायाबानो बांसिन आरो बांसिन जौगानो जों गोसो होनि आरो बिनि थाखाय नांगौ मानिनाय जीबन बाध्य मोनसे जीबन बाध्यता बेखौनो माने मा खालामनांगौ जों नायगिरनांगौ আমাৰ মূল বিষয় এইটো হ'ল জিৰিমিয়া 17 অধ্যায় 7 আৰু 8 পদ जोंनि মূল বিষয়া बेनो জিৰিমিয়া 17 অধ্যায় 7 আৰু 8 পদ যি পুৰুষে জিহুৱাত নিৰ্ভৰ কৰে আৰু যিজনৰ বিশ্বাস ভূমি জিহুৱা সেই পুৰুষ ধন্য কিয়নো তেওঁ জলৰ দাঁতিত ৰোৱা আৰু নদীৰ পাৰত বহু শিপা মেলা গছৰ নিচিনা হ'ব খৰ মাৰিলে সি ভয় নকৰিব কিন্তু তাৰ পাত কেঁচাই থাকিব আৰু অনাবৃষ্টিৰ বছৰতো তাৰ চিন্তা নহ'ব আৰু গুটি নলগাকৈ নাথাকিব जोंनि बर' बाइबेलाव बेबायदि बुंदों
जाय मानसिया फोरबो इसोरनियाव बोरसा खालामो आरो जायनि फोथायनायनि गुदिया इसोरानो बियो साबाइस बियो दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान बिनि रोदाफ्रा दैखंनि जिङाव सुरलांगोन आरो सान्दुं दुंब्लाबो गिनो नाङा मानोना बिनि बिलाइफ्रा गोथाङै थागोन आरो अखा हायै बोसोरावबो बिहा गिनो नाङा बिथाइ थायालाबा थानाय नङा दै जिङाव गायजानाय दंफां फांसे बायदि खरां जाब्लाबो अखा फायाब्लाबो गिनो नाङा दैनि जिङाव दै मोनबाय थानाय दंफां जोंनि जिबना बेबायदि जेब्ला जों इसोरनो गावखौनो गथायगोन इसोरनियाव बिस्सा खालामगोन भारहा खालामगोन जों जौगालांबाय थागोन थांना थागोन बे फैबाय थानाय जुबिलीनि उनाव जितु माने मोनसे गोदान जिबन बेनिखायनो जों गोसो होनि इसोरनियाव बांसिन आरो बांसिन नांथाबनाय सिगाङाव जेसेबां आरज खालामदोंमोन बांसिन आरज खालामनो इसोरनि बायख बांसिन आरो बांसिन जों मा खालामनि ध्यान खालामनि बे बाइबेल दा बुहुमनि प्राय 800 भाषायाव बेखौ माने मा दानस्लायनाय जाबाय पवित्र बाइबेल এই বাইবেলৰ কথা আমি বিশ্বাস কৰোঁ এই বাইবেলখনি এতিয়ালৈকে প্ৰায় 800টা ভাষাত 800 ল্যাঙ্গুৱেজত অনুবাদ কৰা হৈছে পৃথিৱীৰ বিভিন্ন ঠাইৰ মানুহবিলাকে বাইবেল পঢ়িছে আৰু বাইবেলৰ পৰা আশীৰ্বাদ পাইছে আজি আমি যদি এই বাইবেলটো ঈশ্বৰৰ বাক্য বুলি মানিলো সঁচাকৈ আমি আশীৰ্বাদ পাম बे बाइबेलखौ जों फोथायनि बे बाइबेलखौ जों फोथायनि जेब्लायबो जों फरायनि मानिनि बे बाइबेला न'आव लाखिना दोननो नङा बेखौ माने मा खालामनांगौ फरायनांगौ गोदान गोदान बाइबेल लानांगौ गोजाम बाइबेलखौनो 100 बोसोर फरायगोन बेबायदि नङा आं बाइबेलखौ मात्र 5 बोसोरल' लाखियो 5 बोसोरनि उनाव आं आरो गोदान बाइबेल बायो 5 बोसोरनि उनाव आं बे गोजाम बाइबेलखौ लाखिबाय थाया गोदान गोदान इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद आंनि थाखाय आंनि नखरनि थाखाय आंनि हारिनि थाखाय बेयाव इसोरनि बाइबेलफोर दङ दायो जों नुनो मोनदों कर'ना महामारी जादों बेखौ प्रभु जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगाङावनो बुंखानाय आंखाल जागोन बांग्रि जागोन दैबाना जागोन महामारी जागोन बे गासैखौबो बुंखानाय बेयो दा जाफुंदों सिगाङाव बुंखानाय खौरांफोरा दा जाफुंदों दा जोंनि गेजेराव नंखाय नाबि बहुत फैदों नंखाय नाबिफोर बहुत फैदों गिथावना हमय मण्डलिफोरा खौरि खावथाम जानाय मोनसे मण्डलियावनो गिर्जानाव गंब्रै गंबा जानाय बेबायदि माने घटना जाबाय सिगाङाव बाप्टिस्ट मण्डलिमोन लासै लासै शनिबार मिशन हाबबाय रमान केथलिक हाबबाय मोनसे मण्डलियाव मोनसे गिर्जानिफ्राय फिसा होनानै गंथाम गिर्जा जाबाय बेबायदि बै नागालेण्ड गलाघाट डिस्ट्रिक्टआव आं थांबाय सिगाङाव बाप्टिस्ट मण्डलिमोन बेनिफ्राय खाथियावनो मोनसे नुबाय ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च नाय आरो गस्पेल फर एशियानि बिलिभार चार्च गंथाम गिर्जा जाबाय खोब बारा 25 घरसोल'सो दङ गंथाम गिर्जा मबे जिसुआ थिग सोरनि जिसुआ थिग बेबायदि आदां गादां नंखाय नाबिफोरनि खामानि बै वेस्ट बेंगलाव थानाय जोंनि बर' मण्डलिफोरा गंसे गिर्जानिफ्राय गंब्रै गंबाहालागै गिर्जा जाबाय सोरनि जिसुआ थिग बेनिखायनो जों गोसो होनि ध्यान खालामनि नोंथांमोना 100 बोसोरिया जुबिली खुंबाय बांसिन आरो बांसिन फरायदो गोसो होदो इसोरनि बायखौ मानिनायाव माने गोसो होदो इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामगोन होनना बुंदों जोंनि आबादफोरखौ आशीर्बाद खालामगोन गिबि अखा गेजेरनि अखा गदाय अखा गासैखौबो होगोन जाहा माइ गायनो थाखाय दै नांगौ इसोरा मिथिगौ जेब्ला जों इसोरनियाव गाबगोन
नम्र जीवन जापन खालामगोन गिबि अखा हरगोन गेजेरनि अखा हरगोन गदाय अखा हरगोन खरां जानाय नङा आदां गादां आलाय सिलाय जानाय नङा जोंनि न' बां जोंनि दंफां लाइफां जोंनि बारि बागान जोंनि आबाद जोंनि ना फुख्रि मोसौ मोसा बे गासैखौबो इसोरा आशीर्बाद खालामगोन होनना बुंदों जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिगोन मा जागोन ना যেতিয়া আমি ঈশ্বৰৰ বাক্য মানিম ঈশ্বৰ দিহুৱাই আমাক আশীৰ্বাদ কৰিবলৈ প্ৰতিজ্ঞা কৰিছে এনেকৈ লিখিছে গীতমালা 128 নম্বৰ যিজনে জিহুৱালৈ ভয় ৰাখে আৰু তেওঁৰ পথত চলে সেইজন ধন্য কিয়নো তুমি নিজ হাতৰ শ্ৰমৰ ফল ভোগ কৰিবা তুমি সুখী হ'বা আৰু তোমাৰ মংগল হ'ব তোমাৰ গৃহৰ অন্তপুৰৰ ভিতৰত তোমাৰ ভাৰ্যা ফলগতি দ্ৰাক্ষালতাৰ নিচিনা হ'ব তোমাৰ মেজৰ চাৰিওফালে তোমাৰ সন্তানবিলাক জীৱ গছৰ পুলিৰ নিচিনা হ'ব চোৱা যিজনে জিহুৱালৈ ভয় ৰাখে সি এইদৰে আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত হ'ব জিহুৱাই চিয়নৰ পৰা তোমাক আশীৰ্বাদ কৰিব তোমাৰ জীৱনৰ সকলো দিনত তুমি জেৰুজালেমৰ মংগল ভোগ কৰিবা এনেকি তুমি তোমাৰ পুনাতিকো দেখিবলৈ পাবা ইছৰাইলৰ ওপৰত শান্তি হওক जाय मानसिया इसोरखौ फोथायगोन इसोरनि बायखौ मानिगोन बिनि सायाव इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थागोन होनना बुंदों बेखे जोंनि बिफाफोरखौ बुंदों दे जाय बिफाफोरा इसोरखौ गिगोन इसोरनि बायखौ मानिगोन बिनि हिनजावखौ इसोरा आशीर्बाद खालामगोन होनना बुंदों बिनि गथ' गथायफोरखौ इसोरा आशीर्बाद खालामगोन बेखे जों बिफाफोरा गोसो होनांगौ जोंनि गेजेराव बेखे दा बिफाफोरा गिर्जायाव थाङि जालांदों गिर्जायाव बिमाफोरा बारा जाहैबाय बिफाफोरा गैयि जाबाय प्राय मण्डलिनि अबस्था बेबायदि दुखुनांथावना खिन्थु इसोरा प्रतिज्ञा खालामदों जाय बिफाफोरा गिर्जायाव थांगोन इसोरनि बायखौ मानिगोन बिनि हिनजाव बिनि गथ' गथाय इसोरा आशीर्बाद खालामगोन स्वर्गनिफ्राय इसोरा आशीर्बाद खालामगोन गीतमाला 103 নম্বৰ 17 আৰু 18 পদ কিন্তু যিবিলাকে জিহুৱাৰ নিয়মটি ৰক্ষা কৰে আৰু তেওঁৰ আদেশবোৰ পালন কৰিবলৈ সোঁৱৰণ কৰে তেওঁৰ এনে ভয়কাৰীবিলাকৰ ওপৰত তেওঁৰ দয়া অনাদি কালৰ পৰা অনন্ত কাললৈকে থাকে আৰু তেওঁবিলাকৰ পুনাতিবিলাকৰ ওপৰত তেওঁৰ ধাৰ্মিকতা থিৰে থাকে যিজনে ঈশ্বৰ দিহক ভয় কৰিব তেওঁৰ চাৰি পুৰুষলৈকে ঈশ্বৰৰ আশীৰ্বাদ থাকে বুলি কৈছে जायफ्रा इसोरनि बायखौ मानिगोन बिनि फिसाला फिसाजोफोरा आशीर्बाद मोनगोन बिनि फिसौफ्रा आशीर्बाद मोनगोन फिसौनि गथ'फोरा आशीर्बाद मोनगोन जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिगोन जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिगोन जेब्ला जों इसोरनि बायखौ मानिगोन शत्रुनिफ्राय गुबुन हारिनिफ्राय इसोरा जोंखौ रैखा खालामगोन गासैबो इसोरनि आखायाव इसोरा जोंखौ हमथागोन इसोरा जोंखौ मा खालामगोन दैदेनगोन बिहेकै जोंनि जीवन अनिश्चयता बे मोजां दिना फैबाय थागोन बे नङा इसोरनि बायखौ बुंदों गिथावना दिनफोरा फैबाय थादों बेनिखाय जों गावखौनो इसोरनो गथायनानै मा खालामनांगौ आवगायनांगौ जेब्ला जों इसोरनो दान होगोन इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामगोन जोंनि गिबि फिथाइफोरखौ जों इसोरनो होनो नांगौ हितुपदेश 9 আৰু 10 পদ তোমাৰ সম্পত্তিৰে জিহুৱাক আদৰ কৰা আৰু তোমাৰ সকলো আয়ৰ আগভাগেৰে জিহুৱাক সন্মান কৰা তাতে তোমাৰ ভঁৰালবোৰ বহু শস্যৰে পৰিপূৰ্ণ হ'ব আৰু তোমাৰ দ্ৰাক্ষাকুণ্ড দ্ৰাক্ষাৰসেৰে উপচি পৰিব जोंनि गिबि फिथाइ आशीर्बाद दान जेब्ला होगोन होनना बुंदों जोंनि न' बांफोर जोंनि माइ बाख्रिफोर आग्लाय बिग्लाय आशीर्बाद मोनगोन होनना बुंदों बिनिखाय जा थाराइबारि मण्डलियाव थानाय इसोरनि फिसाफ्रा सोरबा जुदि आशीर्बाद दान होआखैब्ला एबारनिफ्राय प्रथम फिथाइ आशीर्बाद दान इसोरनो होनि दहम भाग जों होनि मानिनि दहम भाग दानिफ्राय सोरबा जुदि होआखैमोनब्ला
दहमभाग जोंखोनि इसोरनि बाक्यआ बेबायदि बुंदों मोर गृहत आहार खबर निमित्ते তোমালোকে ভঁৰাললৈ গোটেই দহমভাগ আনা বাহিনীবিলাকৰ জিহুৱাই কৈছে মই তোমালোকলৈ আকাশৰ দুৱাৰ মুকলি কৰিম নে নকৰিম আৰু ঠায়ে নধৰাকৈ তোমালোকলৈ আশীৰ্বাদ বঢ়াম নে নবঢ়াম তাক জানিবলৈ তোমালোকে ইয়াৰেই মোক পৰীক্ষা কৰি চোৱা মই তোমালোকৰ নিমিত্তে গ্ৰাস কৰোতাক ধমকি দিম তাতে সি তোমালোকৰ ভূমিৰ শস্য নষ্ট নকৰিব নাইবা তোমালোকৰ বাৰীৰ দ্ৰাক্ষলতাই অসমত গুটি নসৰাব ইয়াক বাহিনীবিলাকৰ জিহুৱাই কৈছে আৰু সকলো জাতিয়ে তোমালোকক ধন্য বুলিব কিয়নো বাহিনীবিলাকৰ জিহুৱাই কৈছে তোমালোক সন্তোষজনক দেশৰ লোক হবা ঈশ্বৰनि बायख'आ बुंदों नोंसोरनि जि बाहागोनि फानसेखौ आंनो लाबो आरो आंखौ आनजाद नाय आं नोंसोरखौ आशीर्बाद खालामगोन ना खालामा आं स्वर्गनि दरजाफोरखौ खेवनानै होगोन आग्लाय बिग्लाय आशीर्बाद आं दान खालामगोन बेबायदि मोनसे बायध'ता बेबायदि मोनसे बायध'तानि जीवन जों मानिनि दिनैनिफ्राय जों मोनसे सिद्धान्त खालामनि बे 100 बोसोरा जुबिलिनिफ्राय सिगाङाव जों अबायध' जादोंमोनब्लाबो इसोरखौ दुखु होदोंमोनब्लाबो एबारनिफ्राय जों मानिनि जुवेल 2.25 पदाव एखेबारे माने मोजां मोनसे प्रतिज्ञा जोंनि थाखाय बुंदों जुदि जोंनि गेजेराव मोनसे इसोरखौ गिनाय मोनसे धर्म दिपना जागरण जांख्रिखांनाय फैयोब्ला जों जुदि गोसो सोलायनानै इसोरखौ खुलुमनायाव गोसो होयोब्ला जोंनि पाप लामाफोरखौ नागारनानै इसोरखौ जुदि जों खुलुमोब्ला जों गिदिंफिनोब्ला इसोरा जोंखौ बेबायदि आशीर्बाद खालामगोन सिगांनि बोसोरफोराव गुमा जानानै नष्ट खालामनाय खराङाव नष्ट जानाय महाबा नष्ट जानाय गासैखौबो बोसोरसेयावनो होफिनगोन होनना बुंदों जेब्ला जों इसोरनि खाथियाव फैफिनगोन जेब्ला जोंनि गेजेराव मोनसे रिभाइभेल फैगोन इसोरा बेबायदि आशीर्बाद खालामगोन सिगाङाव नष्ट जानाय गासैखौबो होफिनगोन होननानै इसोर दिहुया प्रतिज्ञा खालामदों जों गोसो होनि फरायसाफ्रा बांसिन गोसो होदो फरायदो जाहा बिथां फंबाय गोविन्द बसुमतारी बायदि सासे गुड स्टुडेन्ट जानो गोसो होदो फरायदो एबार इसोरखौ धन्यबाद होदों चक्रा बाप्टिस्ट मण्डलीनि बिकास दैमारिया उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो हायेस्ट मार्क मोनदों गासैनिख्रुइ बारा मोनदों जों आसा खालामदों एबार थाराइबारिनिफ्राय मोनगोन बे 2021 आव थाराइबारिनि सासे स्टुडेन्टआ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि भितरावनो हायेस्ट मार्क मोनगोन होननानै जों गोसो होनि जाहा भेरगाव बाप्टिस्ट मण्डलीनि डेभिडसन दैमारि देग्लाय APSC मोनबाय जों इसोरखौ धन्यबाद होनि थाराइबारिनिफ्रायबो गोसो होलायदो APSC परीक्षा होना जों साखि जानांगोन गुवाहाटीनि दिसपुरनि सेक्रेटारियेटआव जिसुनि साखि जानो नांगौब्ला सासे अफिसार जानानै थांनांगोन जों बायदि आं बायदि कुलार भाई मुला कातिराम बातिराम जाबा जानाय नङा दिसपुरनि सेक्रेटारियेटआव सासे अफिसार जानानैसो साखि होनांगोन दिल्लीनि पार्लियामेन्टआव सासे IAS अफिसार जानानैसो थांनांगोन डक्टर CL रेमन बायदि दा मिथिंगाया हासिगोन डेभिडसना हासिगोन बिथांमोना हाइक जानो हागोन जोंनि गेजेराव गोबां अफिसारफोर नांगौ पुलिस अफिसार आर्मी अफिसार बेंकनि अफिसार LIC नि अफिसार गासैबो अफिसार जायफोरा मा होगोन साखि होगोन जिसुनि थाखाय गसंगोन जों जौगानांगौ गाहायाव थाबाय थानो नाङा जेसेबां हायो जौगानांगौ 100 बोसोरनि उनाव जों गासैखौबो जौगानांगौ इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद थाथों जों बयबो गसंनानै सोरगो आरो हानि फोरबोआ बे मेथाइखौ रोजाबनो दे
352. Serga Arhani Perbuah. Serga Arhani Perbuah. जों बयबो नोंखौ बाख्नायो माबादि अननाय दिन्थिगोन नों बोर होग्रा बिबार फिथाइ सुदेम बारबो नोंनि अननायखौ दिन्थियो जेब्लाबो आबाद मोनफायो नों बोर होग्रा गोजोननाय न'खर गोख्रों जिउ संसाराव गासै आशीर्बाद जोङो बयबो हामबाय होनो नों बोर होग्रा जोंनि थाखाय गाव बिसाखौ सोरगोनिफ्राय नों थिनहरबाय पापनि संसाराव फैबाय नों बोर होग्रा गोजोननाय भरसा अननायबो गोथार जिउनि बिथाइ गासै जोंनि गोसोआव ओंखारदों नों बोर होग्रा जिउ गहोनाय पापनि खेमा सोरगोनि आसा जाजेनबाय आफा नोंनो मा होफिनगोन नों बोर होग्रा गावनि थाखायल' बाहायब्ला संसारनि धोन आद्रि जागोन नोंनो होब्ला नों होफिनगोन नों बोर होग्रा प्रार्थना करी আমার স্বর্গত থকা অখিল দয়ালু পিতৃশ্বৰ আমি তোমাক ধন্যবাদ দিওঁ তোমাৰ প্ৰেম তোমাৰ অনুগ্ৰহ তোমাৰ আশীৰ্বাদ যোৱা 100 বছৰে আমি উপস্থিত পৰাকৈ পাইছোঁ সেইকাৰণে আমি তোমাক ধন্যবাদ দিছোঁ প্ৰভু বিশেষকৈ এই থাৰেবাৰী মণ্ডলী থকা তোমাৰ সন্তানবিলাকক আহি থকা দিনবিলাকত তুমি যেন আশীৰ্বাদ কৰিবা প্ৰতিপালন কৰিবা সহায় কৰিবা তোমাৰ গৌৰৱৰ কাৰণে জীয়াই থাকিবলৈ তুমি সহায় কৰিবা তোমাৰ আশীৰ্বাদ তেওঁবিলাকৰ ওপৰত বিচাৰি এনে প্ৰাৰ্থনা আমাৰ ত্ৰাণকৰ্তা যীশুৰ নামত জনালো আমেন সকলোৱে বহিব जिरायगोन हामबायना बुंदों थारैबारि बाप्टिस्ट मण्डलीयाव थानाय इसोरनि फिसाफोरखौ आरो बे फैबाय थानाय दिनफोराव बांसिन आरो बांसिन जौगाथोंसै हामबायसै আৰু আছে যাদৱ ডেকা ইন্দ্ৰ ডেকা আপোনালোককো লগত আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ ya paragraf আমি আপোনালোকক আদৰি লৈছোঁ ধন্যবাদ
दा जोंहा फारिलाइ बायदि फैजोबनाय नाम्बारसिम फैबाय बेहाय आं गासैखौबो धन्यबाद होदों बेयाव जथुमनाय इसोर बिसाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो मानो होनोब्ला जायफ्रा सेथि जागायजेननायनिफ्राय दासिम दङ फ्राय 4 घन्टा जाबाय बेयाव जिरायबाय थादों आं धन्यबाद होदों बेबायदि सिरिबाङै इसोरखौ खुलुमनायनि थाखाय इसोरनि रावफोरखौ सोलोंनायनि थाखाय दायो जोबनाय फारसे फैबाय 9 नम्बराव दङ फोजोबनाय आरज मुस्रि रबिन्द्र बसुमतारी बिथांनो बे समखौ होनाय जाबाय